खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रिमा ललिता राभा। इं 2024 मायथाइनि दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि बानजायनायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ आरज मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय हाबाफारियाव आं भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय फाग्राबारि बियाब बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय सा खरासाल गामिनिफ्राय आरज बादायनो आवगायदों। बेनिनो सेथि देंखोनि हांख्रायनाय आरज हे आफा बोराइ बाथौ मेथाइखौ रोजाबनो सानदों। बेखौ सुजुदोंमोन मानगोनां कमल बसुमतारी। आं दायो जागायबाय।